শ্রীমতী তৃণামণি दैमारी বাইদেউক এখন আরনায়েৰে সম্বৰ্ধনা জনাবলৈ মই অনুৰোধ। দতমা ভাৰতীয় জনতা পাৰ্টি মনোনীত প্ৰাৰ্থী আমাৰ সকলোৰে চিনাকি বিভূতি বৰগিয়াৰী ডাঙৰীয়া আমাৰ মাজত উপস্থিত এই সমষ্টিৰ প্ৰভাৰী সুকেন ৰয় ডাঙৰীয়া সহপ্ৰভাৰী তৃণামণি दैमारी ডাঙৰীয়ানী আমাৰ মাজত উপস্থিত নলবাৰী জিলা ভাৰতীয় জনতা পাৰ্টিৰ সভাপতি ডক্টৰ মৃগাংক বৰ্মন ডাঙৰীয়াকে আদি কৰি মঞ্চত উপবিষ্ট আই মাতৃসকল সভাস্থলীত উপস্থিত আই মাতৃসকল যুৱক যুৱতীসকল আৰু মোৰ সেৱাৰ্থলী ৰাইজ এইবিলাক বিটিচিৰ ইলেকশ্যনত আগত কেতিয়াও নাছিল। যোৱাকালি ৰাতি মই বিজনীত পদযাত্ৰা কৰিছোঁ 10 কিলোমিটাৰ হাজাৰ হাজাৰ ৰাইজ ৰাতি মই শেষ কৰোঁতে 9টা বাজিছে কিন্তু পাব্লিক আছে। তাৰ দুদিন আগত মই ওদালগুৰিত পদযাত্ৰা কৰিছোঁ মানুহ সম্পূৰ্ণ আছে ৰাতি 9টা 10টা বজালৈকে হ'ব। তথাপিতো মোৰ লগত একেলগে ক'ব লাগিব ভাৰত মাতা কি ভাৰত মাতা কি ভাৰত মাতা কি। ভাত খোৱা নাই যদিও দতমা ৰাইজৰ বল পুৰা আছে, ঠিক আছে। পোনপ্ৰথমে মই আপোনালোকক ধন্যবাদ আৰু কৃতজ্ঞতা জনাইছোঁ যে আজি আমি ইয়াতে সমবেত হৈ নিৰ্বাচনী সভা অনুষ্ঠিত কৰিছোঁ অত্যন্ত শান্তিপূৰ্ণভাৱে। 9 नं बिजाबाव जोङो मावनायाथ' ओरैनो गोबावसै संगठन हिसाबै मावनायाबो ओरैनो जों जेब्लानाखि रायजो राजाखौ समस्या लानानै जोङो जेब्ला रायलायनो थाङो समाधान खालामनो थाङो अब्लानिफ्राय रायजो राजाजों जोंहा सम्पर्क दंमोन 9 नं बिजाबनि रायजो राजाजों। दा इलेक्सन जाबाय जिहेतु जों इलेक्सननि समाव दा मबिलाइज खालामदों रेसपन्स मोनदों जों बिराद मोजां। बर'आ होन सावथालानो होन मथा मथि जेसेबां हारिनि माहारिनि मानसिफोर दङ बयबो जोंखौ बरायदों मोजां मोनदों। थांजायैनो सहैस्लाबैनिसो जोंखौ गाज्रि मोनदों आरो दा जेनिखि जोंनि स्टार केम्पेइनारफोर फैदों बेहाय आरो साबसिन जादों। गोबाङानो जाय मानसिफोरखौ जोङो एक्सपेक्टबो खालामाखैमोन बे जोंजों मेलाव नुजाफैगोन होननानै सानाखैमोन। बेफोरबायदि मानसिफ्रा दिनै अपेन ओंखारबोदों रायलायफैदों आंनि न'आव फैदों पार्टि अफिसावबो फैदों। दा बेफोरखौनो जों नुयोब्ला मोजाङानो। दिनैनि प्रग्रामाथ' साडेनलिसो एक्सुवेलि मैयासो मिथिदों आङो। मैया 11टायाव आंखौ अर्डार होबाय आं दिनै बानायहरबाय बेबायदि बानायनाय प्रग्राम इलेक्सननि जिहेतु हेलिकप्टार प्रग्राम दंमोन प्रग्राम गैयामोन हरावसो आरो हेलिकप्टार प्रग्राम जाबाय बे टाइपनि आरोखि मथा मथि बुंनो थाङोबा 24 घन्टाबो जायाखै बेनि गेजेरनि प्रग्राम जोङो जे हिसाबै बुरजा लाबोनो बुरजाखौ जों टारगेटखौ लाखायाखै ओरैनो साडेनलिखाय जोङो फैदों फैनाया बुरजायैनो फैदों। दा बेनि गेजेराव 8-9 हाजाराथ' फैखादों दिनै आरो जोंनि टारगेटआ बेबो नंखायामोन जास्ट रेलि टाइपसो नालाय इन्डिंनि दसेनि थाखाय लोगो हमनानै मेल आखारै जों बानायनायसोमोन नालाय। दा बे आरो ओंखायनो जोंना टारगेटआनो 2-3 हाजारसोल' जों लेंहरनानै रायलायनायनिमोन खिन्थु जोंथ' दिनै नुनो बाहाय रायजो राजाफोर मालाय मोजां मोननानै ज' गारि लयै मालाय गासिबो फैदों। 8-9 हाजारनि बारा मानसि फैदों दिनै। नोंथांनि बिसायख'थि फोसावथि मेला बेयावनो थुंगेबायना ना बैसागुथि मेलाथ' बावनो थुंगेबाय होनना बुंजाया पाब्लिक मेलखौ बावनो जोबथ'बाय होनना बुंजाबाय। दा जोंहा माखासे फिसा मेल दंबावो जोंनि गेजेराव आरो माखासे दलनि गेजेराव बेथ' थाबाय थाखागोनखा। 8 तारिखआसो जिहेतु लास्ट पाब्लिक रेलिया जोब्बाय बेहाय जोब्बाय। क'क्राझाराव दिनै दङ गाबोन दङ CM माबा रेलि दंबावो जोंहा टाउनाव जों रेलि खालामगोन। CMनिबो प्रग्राम जादों दिनै गाबोन लास्ट जाहैगोन। जोंनियाव बाव गैला क'क्राझाराव इन जेनेरेल क'क्राझार डिस्ट्रिक्ट हिसाबै बाय खालामनाय जाहैगोन मोनसे समष्टि हिसाबै नङा अल डिस्ट्रिक्टनि मोनसे बिजेपि हिसाबै जों मोनसे रेलि खालामगोन गाबोन। गुबुन राजखान्थि दोलोनि रुजुनायाव नोंथांनि जे दोलो दतमा 9 नं दतमा बिजाबाव बेसेबां गोहोगोरा जाखो होनना सानो दासिमाव? ना गोहोगोराखौथ' जों बेबायदिखौ लाया आरो गुबुन दोलोखौबो जोङो गुबुनफोर बुंनाय बादि फेक्टर नंगौ नङा जों बेखौ लाया। जों रावखौबो गोरलै लाया जोंनि थाखाय गुबुननि बे गोरलैयाबो जोंनि थाखाय फेक्टर लायो जोङो आरो जोंनिया जाहैबाय जों देरहाबानो जाया ओंखायनो जोङो बयखौबो फेक्टर लायो आरो रावखौबो जों दुरबल लाया। जों गांसेबो भटबो नस्थ' खालामनो नागिराखै। दा बे हिसाबै जोङो जोंनि जायनिखि अपोजिसन दङ बेखौ जों खेयाल खालामगासिनो दङ बे नोजोरजों मावगासिनो दं।